फाइनाली सफैबाय नायदो रायजोफोर बङाइगाव भिउ पइन्टआ माबायदि माने बागुसुरिनि भिउ पइन्टआ माबायदि बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होनना फैदोंमोन माने बहुत जरा जरासो फैदो बे जायगायाव साइकेल सालायनोखौनो गोर बायो थेवबो साइकेल सालायनाय बायदि मोजां गैया हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय दा नोंथांमोना फारियै नायलांजोबदो ओमफ्राय माने दा आं थांनो नागिरदों माने बागुसुरि मन्दिराव आरोना दा माने नैबे साइकेलजों थांगोन ओमफ्राय माने आंनिबो लोगो दं बै सिगाङाव दंहैयो बियो ओमफ्राय माने नैबे आंनि गामिनि जायगा आरोना बे ओमफ्राय माने बे लामा ससेयाव लाखिनानै भिडिअफोरनि इन्ट्र'फोरखौ बहायनो लागायबाय दा माने बे साइकेलजों थांगोन नोंथांमोना प्लिज अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना बाबु बिमामोन ओमफ्राय दा माने आंथ' हारसिं थांखाया होमबाबो लोगो थांगोन नोंथांमोना ओमफ्राय लोगोखौ नायबानो जाबाय आरोना सोर आंजों थांफागोन आरो माजों थांगोन जों सानैल' मिथिबाय नायलांदो लोगोफोर अके लेट्स सी दा माने जों थांनो नागिरनाय जायगानि मुङानो जाहैदों माने बङाइगाव बागुसुरि भिउ पइन्टनो माने बेखौ बर'आव मा होनगोनथाय माने बागुसुरिनि गोजौनिफ्राय माने बिल्डिं मोनसे बानायदों दे हाजोखा आरो जायगा आरो बिल्डिं बायदि बानायबावदों मानो होनोबा हाजोनिफ्राय नाहरग्रा मोनसे टाउन एबा बायदिसिनाखौ नायहरग्रा आरोना भिउ पइन्ट होनो बेखौनो मा होनो बेखौ बर'नि सिनारि नायहरग्रा माबा मोनसे जायगा आरोना जोंनि न'निफ्राय अनलि माबाल' जायो 6 किल'मिटारल' जायो माने जोंनि न'आ जाहैबाय ओरै किसान बाजार ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय बागुसुरि दा माने डिफारेन्सआ चिरां डिस्ट्रिक्ट आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट गोग्लैयो आरोना आलदा आलदा मानो होनोबा जोंनिफ्राय बारा गोजान जाया अनलि 6 किल'मिटारल' जायो सोरबाफोर थांनो लुबैयोबा आंनाव कन्टेक्ट खालाम ओमफ्राय मेसेज खालाम आरोना थांनो लुबैबा आं लानानै दोनहैगोन ओमफ्राय दा जों थांनोसै आरोना स्टार्ट खालामसै साइकेलजोंनो जों फैदोंमोन नालाय ओमफ्राय ओरैजाय लोगो दं बेबो थांफागोन दा ब्र' ना माने जेनेबा जों सानैजों थांगोन आरोना बा माने जेबो बाइक कारबो गैया साइकेलजों थांगोन जों सानैजों आलदा आलदा साइकेल लाबाय थ' बिथांमोना बिदिब्ला इन्टारेस्ट खालामदोंबा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना माबायदि जागोन भिडिअ दिनैनियाव अके दा माने फैयै फैयै बङाइगाव ट्रेन रेलवे स्टेसन मोनफैबाय आरोना जोंहानि बङाइगाव स्टेसन माने जेथिया आंनि बिआइ गेम्बुखौ बहाय दोनफैदों स्टेसना बेनो आरोना स्टेसना माने ओरैजाय सोनाबा ओरै सानजा माने ओरैजाय गुवाहाटि बायदिसिना थांग्रा मोनबाय रङिया टङिया ओमफ्राय ओरैजाय गसाइगाव सिलिगुरि बायदिसिना मुंबाइ थांबाय मोनहैजोब्बाय दा माने दा जों बे स्टेसन बारलांबासो मोनगोन आरो बे माने बागुसुरि भिउ पइन्ट जायगाखौ माने ओरै सिदा थांनांगोन जों ओरै सिदा थांबासो मोनहैबाय मानो होनबा अनलि जोंनि न'निफ्राय बे बङाइगाव स्टेसना अनलि 5 किल'मिटारल' जायो ओमफ्राय दा 6 किल'मिटार जानो थाखाय 7 बै हाजोआव थांबानो 7 किल'मिटार जाबाय फुराफुरि जोंनि न'निसिम दा माने मोनहैसिगोन आरो बारा गोबाव गैला दा माने रेलवे स्टेसनखौ बारनानै लाग्रोसै नोंथांमोनाबो नायबानो जाबाय माखासेखौ आरो शेयार खालामलांगासिनो आङो टाउना माबायदि अके बङाइगाव रेलवे स्टेसना इयाव थाबोबाय दा जों बेजों बारबोनानै जोङो भिउ पइन्टआव थांनो नागिरबाय होमबाबो नोंथांमोननो थाङिनि सिगांनो मोनसे शेयार खालामगोन आरोना नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टनि माने फरेस्टार अफिस आरोना नैबे माने सोरबाफोर बाइकजों कारजों सौदावलायदोंबा गारि माबा मोनसे गारि बन लांनायनि हमजानाय मानायखौ बहाय दोनफैयो आरोना बङाइगाव डिस्ट्रिक्टनि बियो माने फरेस्टारनि अफिस आरो बियो ओमफ्राय माने भिउ पइन्टआ थांबानो ससे थांबानो मोनसिगोन आरोना नोंथांमोननो आं शेयार खालामलांगासिनो माने माखासे बुस्थुखौसो दा माने नायजोबदो बाबु बिमा बाबु बिफा मोनो अके साइकेल सालायनोखौनो गोर बायो थेवबो साइकेल सालायनाय बायदि मोजां गैया बाइक सालायनो बेसेबां बाइक सालायबाबो थाव सोबाय थानांगौ साबाय थानांगौ जायो बेनिखायनो साइकेलाबो मोजां होनजायो अबसे दा माने ओरै टाउनसो हाबबोदों नालाय जोङो दा नै बङाइगाव टाउना बेनो नोगोर माने गिदिर आरोना जों बारस'सो फैदों दा माने बारा गोजान जाला बे भिउ पइन्टआ बारा गोजान गैला नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टनि पुलिस स्टेसन माने माबाफोर मोनसे जायोबा पुलिसफोरा नैबावनो मानसिफोरखौ लाबाय आरोना माने बङाइगाव डिस्ट्रिक्टनि माने पुलिस स्टेसना बेनो माने थाना जाय बुलायदों मादों गारजों एक्सिडेन्ट जादों बयबो माबा मोनसे खालामग्रा आरो दा माने बारा गोजान गैला गैनायालाय आं बारस' फैदों नोंथांमोननो खोन्थानो थाखाय माने बाबु बिमामोननो खोन्थानो थाखाय आरो सोरबाफोर फैयोबा रिल खालामनोथ' लोगो फैयो बे जायगायाव मानसिफ्रा माने ओरैजाय नायदो नोंथांमोना टाउननि एरिया होनबाथाय माबायदि जायो नोंथांमोनाथ' एसेबाबो मिथिखागोन नोंथांमोना जितिना हाजो नुहुरदों बैयो माने बै हाजोआव माने बिल्डिं दं बे आरो बिल्डिं सायावनो बिल्डिं माने हाजोनि सायावनो बिल्डिं बानायबावनाय बेखौनो होनो बङाइगावनि माने बागुसुरि भिउ पइन्टनो दा बेखौनो जों नायनो थांगासिनो माने खाथिसो नुहुरखायो मेगनजोंनो मानो होनोबा गामियासो गिदा मानो होनोबा जोंनि न'निफ्राय अनलि 6 किल'मिटारल' जायो माने रेलवे स्टेसन खाथियावनो आरोना दा मोनसिगोनानो ओरैजाय थांबानो मोनबाय दा ओरै थांबाबो थांजागोन थांजाया मिथिया दा माने आं मिथिनायजोंसो नोंथांमोनखौ लांगासिनो आरोना ओरैजाय हाजो ओमफ्राय ओरैजायनो डाइरेक्ट खनसेनो साहा बागान गोजा जाजोबो आरो गासिबो साहा बागान आरो नोंथांमोना बङाइगाव स्टेसननिफ्राय थाङोबा साब्रागाटा मोनैनि सिगांनो ओरै माने साहा बागान नुलाङोना नैबे साहा बागान जोबथा फैनायजोंनो ओरै बहायनो आरो भिउ पइन्टआ ओमफ्य माने माथो होनो ओरैबायदि बरिया जायगाया दा माने फाइनालि मोनफैबाय आरोना भिउ पइन्टआथ' ओरै बैयावनो माने दा मानसियाथ' बारा फैयाखै दे दसे थाना फैगोन आरोना माने टाइमाबो बारा जायाखैमोन नालाय माने फैनायनि
फैगोन फैनाया मानसिफोर माने सोर सोर दंफैयोलाय गारिफ्राथ' माने फ्लप जाना दंखायो एडभान्स सिगां माने र' माने साहा बागान जोबथा फैनायजोंनो डाइरेक्ट एकबारैनो बङाइगाव भिउ पइन्टआ नैबिजों गाखोलांबानो मोनबाय आरो माने ओरै साहा बागाननि ओरै सिदा माने खोला हाबनाय दं बिजों हाबबानो मन्दिराबो बे सिङावनो भिउ पइन्टआ बहायनो ओमफ्राय दा साइकेलखौ बहाय दोनबाय जों ओमफ्राय माखासे सोरबा स्कुटि बाइक फिलफिलि भारा आरि लाना फैदों आरो ना दा माने मानसिफ्रा एसे मोनाबावबा फैगोन दा माने बारा टाइम जायाखै नालाय ओंखायनो फैथ'वाखै गरमबो ना मा होनो ब्र' दा माने जों गाखोहैनोसै नामा स्टार्टिं दा गाखोनोसै दा नोंथांमोना नायदो माखासेखौ गोजौआव माबाफोर मोनलाङोबा नोंथांमोननो मेंनाय बागेराफोरखौ खोन्थालांसै नोंथांमोननो अके लामाया आगोलहाय माने बेफोरबायदि सिसि ब्लक होनाय नङामोन दा एसे मोजाङानो जाबाय आयु रायलायनानैथ' ओरैबायदि मेंखाबायबो ससे गाखोनायावनो मेंदोंना मेङाखै ओरैबायदि जाखाला दाना थारमाने जायगाया गोजौसिम बिदि सिसि ब्लक होबाय आरोना ओरैबायदि मोजां जाबाय आगोलथ' माने सिरि फिसा फिसा दंमोन फाग्ला हाजो हासुनो नागिरगोन आंखो आरो ओरैजाय बारस'लांजानो हायो माने आगोलनि लामाया नै बेफोरबायदि सिसि ब्लक माने सिसि ब्लक ना मा होनगोन बेखौ सिरि गाखोनायमोन आरो सिरि ब्लकआबो माने बायखोन्दिसोमोन आरो ओमफ्राय माने ओरैजाय सासे आइजो थांदों हारसिं माने बोरै हारसिं बेरायखो बुंनो हाया माने बेफोरबायदि हारसिं बेरायबा एसे बोरैबा जानो नागिरो माने बायदि वे दा माने गाखोनो नोगोद मेंबाय आसोला दा सिगाङाव दं आरो आंना बसा आंजों फैफानाया ओमफ्राय दा बहुत मानसिफोर ट्रेभेलिं खालामनो फैयो माने हनै जोंनि उनथिं दं मानो होनोबा बिसोरबो बेरायनो फैयो माबायदि भिउ पइन्ट बिदिनो फैयो खोमा बिदिनो जासिगोन खोथाफ्रा दा नोंथांमोननो डाइरेक्ट मोननिफ्राय शेयार खालामसै दा नोगोद मेंखाबाय आं थ' नायलांजोबदो होनबालाय ना मा होनो बाबु बिमामोन फाइनालि मोनफैबाय नै ओइ नुहुरनायानो आरोना बङाइगाव भिउ पइन्टआ मोनहैथारसिगोन माने ओरैबायदि मेंखाबाय जाला आसला सिगांथार ओमफ्राय आंनि उनाव रावबो गैया आं हारसिं बैसोरबो थाबोजोब्बाय मानसिफ्रा माने असमियाफोरा माने बे जायगायावथ' बांसिन असमिया थायोलै जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव रावबो बर'फोर बारा थानो नागिरा असमिया राभा बेंगालि बाङालि बिहारि ओमफ्राय बिसोर थानो नागिरो बांसिन बा नैयाव माथो गारिफोर लाना फैलायो बागि बा जोंहाबो साइकेल लाबोनांगौमोन ना नै बेनो आरोना दा नोंथांमोननो गोजौ गाखोनो खोन्थाहैगासिनो आरो आं दा माने मोननै अपसन दं बेहाय ओरैजाय मोनसे मन्दिरनि त्रिसल ओमफ्राय मोनसे ओरैजाय गाखोग्रा दा बायदि वे जों सिदा थांगोनसै अके दा माने गोजौआव ओरैबायदि थान्दा बार बारो बरियानो दखान दं फिसानो गोजौआव नाखांदे र' बिसोरखौ दा माने नायगासै भिउ पइन्टआ माबायदि दहाय नोंथांमोनखौ माने अबेनिफ्राय खोन्थाहरदोंमोन मादोंमोन फैनायाथ' बय नोगोर जरा फैयो ओरैबायदि देखायहरगोनसै नोंथांमोननो नै अ माय गड दा फाइनालि सफैबाय नायदो रायजोफोर बङाइगाव भिउ पइन्टआ माबायदि माने बागुसुरिनि भिउ पइन्टआ माबायदि बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होनना फैदोंमोन माने बहुत जरा फैयो बे जायगायाव नायनो हागोन नोंथांमोना माबायदि फैयो मानसिफ्रा आरो सोर माबायदि लाइन मारना फैयो आरोना ओमफ्राय माने नायनो हागोन नोंथांमोना बङाइगाव स्टेसनाथ' बैनो र' नोंथांमोना दसे थाना जुम होना खोन्थागोन आं माने बायदि वे दा नायग्रोबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थागोन माबायदि मोनदों थिगैनो दं ना हिट दा हिटखा मा नायनाय ओरैबायदि मानसिफोर बांद्राय फैथ'वाखै आरो बैसो मोनसे दंबावो खोन्थागोन र' मानो होनोबा थांबाय थाथावथाव बाथावथावखा दा ना जायगाया बारबो थान्दा बारोना फैबाथाय थांनो बाखायोना दा माने आं नोंथांमोननो आंनि न'खिनिया अबावहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना जुम बोनानै दा नोंथांमोना फोथाय आरोना दा मानो होनोबा आंनि न'आथ' एग्रिमस खाथि दा एग्रिमसखौ आं नोंथांमोननो जुम बोना खोन्थानो नै एग्रिमसआथ' आंना नैबेनो नै एग्रिमसआ नैबे गुफुरा माने बायदि वे बिनि खाथियावनो आरो दा माने हाजो गोजौ नालाय बोरैथो मिन्थिनो नङा होमबा नोंथांमोना दा माने हाजो गोजौनिफ्राय बोरै नुहुरजोबनो नङा होमबा बिफां लाइफां साहा बागान माबा बागान दं ओमफ्राय टाउना नायदो ओरैजाय माबायदि माने बेखौनो होनो आरो माने बङाइगावनि भिउ पइन्ट आरोना दा माने नैबेनिफ्राय फैलायबाय एबारना बालावगासे मोनसेयाव थांसिगोन आरोना मोनसेयावबो बिल्डिं दं माने नैबेना 1 थाला 2 थाला ओमफ्राय नैबेनिया 3 थाला होनजायो आरोना 3 थाला आरो 2 थाला आरोना नोंथांमोना खोन्थागोन नै ओरैजाय साया बरिया नुदों नै माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय What the nice wow एकदम बरियालै ना बरिया बानायदों ना एकदम बरिया बानायखादों नै लागाव माने एकदम जोंनि आसामनि नङि नुलायखादों जायगाफोरखौनो
बिदिनो ओमफ्राय मन्दिरा नैबेनो आरोना मन्दिरा बागुश्री मन्दिरा बेनो माने सोरबाफोर हाबा जाफैयो बहुतनो मानसिफ्रा हाबा जाफैयो बेवहाय हाबा जाफैलाबायो नैबेयाव मन्दिराव माने सोरबाफोर गोसो दंबा बहाय नोंथांमोना जाफैबावनो हागोन आरो जाफैनो हागोन आरो ना बेनिखायनो दा नोंथांमोननो खोन्थाबावनोसै माखासे शेयार थलाय बागै दाथ' नोगोर मानसिफोर फैयो बेरायनो माने फटक लानो बायदिसिना मानो बेरायफैलाबायो मायो आरो बिदि माथो होनो आरो नै आयु ओरैथ' सान्दुंसो मोदानलाबायगासिगोनसो दां मोदानदोंबाबो नोंथांमोना नायदो टाउनखौ खोन्थालाबायसै आं ओरैजाय नै टाउना ओरैजाय बांसिन नुसिनो ना सान्दुं खम ना बांसिन ना मा होनगोन आं बेखौ दा नै सान्दुंआबो नैबेनो नै ब्राइटनेस काम कर थरासा बाय ओमफ्राय नै माजि सिगोन दं बोरै साबसिन सान्दुंजों एसे मोदान सान्दुंजों मोदान ना आदसा ओमफ्राय नैबेनो आरोना मन्दिरा बाबु बिमामोन नायनो हागोन नोंथांमोना आरो सोरबाफोर बाबु बिमामोना हाबा जानोबा जाफैनो हागोन बेवहायनो बांसिनानो नोगोर हाबा जाफैयो मानसिफ्रा माने नोंथांमोनाव जाफैदो जाफैनोबा जायहा हाबा जायाखै जायहा हाबा जानो थिरांथा लाबाय देग्लाय एबा देग्लायनि फैगोन मासाव फैगोन बोसोराव बिदि आरोना थारमाने ओमफ्राय ओरैजाय नायदो ओरैनायाबो भिउ पइन्टआ माबायदि ओरैबो टाउनानो बांसिन जायो ओरैबो बै हाजो नुनाया सालमारादो आंनि बिनानाव आगोल थानानै फरायग्रा जायगा बे आरो थारमाने नोंथांमोन माखासे शेयार खालामनो ना मानो थ' भिउआ माबायदि नुदों नायदो बाबु बिमामोन ओरैबायदि अयथासार बिल्डिं गोजाखालै बङाइगाव डिस्ट्रिक्टनि गोजा दे बे बिल्डिङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवथ' एफाराब बेफोरबायदि बिल्डिं गैखाया माने जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ बै गुफुर बिल्डिं ना बेल' दहाय नोंथांमोनजों मोननो देखायनाय नैबेल' चिरां डिस्ट्रिक्टनि होनजायो बेनिफ्राय गासिबो नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टनि गोजा ओरैबायदि अयनायखा गासिबो नैबे भिउफोरखौ नाय सब मोजां नुदों आरो आंनि मेगनावबो मोजां नुदों भिडिअ खालामनोबो मोजां नुदों फट' लानो मोनसे पस्ट थाबाय बायदि गोसोम नुदों नायलाय नुबाय दा जायगाखौ मोजां नुनानै मोनसे फट' लाबाय माबा गोसाम सोरनि है मोनसे माबा मोनसे भिउ पइन्ट नैबे लाब गैया बायोमोन बेखौ बासल'द्रा गाबथुम गुबथुम ज' जाजाय बयबो फैयो लाब गैया बायोमोन लाब गैया दा माने बङाइगाव बागुश्री भिउ पइन्ट गाखोखांनानै साइकेल सालायफिनबाय जोङो दा बेनिफ्राय न' फारसे थांगासिनो मानो होनोबा साहा बागानसो थांफिनसिगोन दा माने बैजों थाङासै दा जों बेनिखायनो माने साहा बागानखौ मारै लाबोयो माइ साहा बागान खाना लाना फैदों ना बिदिखा ओरैजाय साहा बागान नुलांबाय थासिगोन आरोना नोंथांमोना थाङोबा एकदम फुरा साहा बागान गोजा नै माने जों दा साहा बागान बेरायथावनो जे बेसे गोबावसोमोन साहा बागानजों फैया गोबावथारसैमोन ना साहा बागान फेक्ट'रिया नैबेनो साहा बागान फेक्ट'रि ना बे सापात बानायग्रा फेक्ट'रिया नैबेनो आरोना जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि माने अके लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियाव अके बाय बाय थेंक्स फर वाचिं